나오잖아 밀랑그랑 오크랑 사야 소나 fakla sır 잡고 라비 그 sırनिफ्राय मोनखो sır दरनग्रोखो आइहा मा गान बरनोब्रा मा दाउ जाना बिरलांगोना मा गान बेलाय गोदाव सोराव माथो न'आव थाना मा खालामबायगोन बिदि गान जाजोब्बाय आरोना मा होनो बै कर'ना सर'ना बै बाहेराव थांबाबो पुलिसजों बुजायो मास्क गानाबाबो 1000 रां होनांगोन फाग्ला बेनि बदला 1000 रां होस्लायस्लायनो न'आव थानानै जुमाय लोंना थागोन जुमाय सेरेब लोंना थागोन बियार ना मा होनो ब्लेक डग ना व्हाइट डग ना रेड डग बेखौनो लोंना थागोन आङो न'आवनो होमबाबो बिसोरनो ओइ नासिखाव मा गोदाव सोराव हारसिंनो बखिलाबायगासिनो दं नोंलाय हाय अमा सिखाव मा बुंदों आंखौ साला हिनजाव जानानै अमा सिखाव आंखौ बहा नासिखाव खावलायनोखौ नोंलाय साला अबेनिफ्राय फैलै गोदाव सोरावनो ब्लेक डग लोंनो गोनाङाव आं दा व्हाइट डगबो लोंनो हादोंलाना मा गोदाव सोराव ब्लेक डग व्हाइट डग जालाबायखौब्रा खुरनानै बुथ्रुलाय नों मिथिनाय नङा बेखौ बियो जाबाय ब्लेक डग पुलिसफोरजों बुजायैनि बिसोरनो 1000 होस्लायस्लायनो मास्क गानैनो 1000 होनांगौब्ला आं बेनि बदल ब्लेक डग लोंगोन बेखौ बै थाला थिन थाग्ला साख्रियालफोरासो लोङो आं बेनि बदला लोंगोन मिथिबाय जाम्बि साला कुरनानिफ्राय फैनानै नोङो बै सेनिटाइजारफोरखौ आखाइजों होनानै बे जिराय सुवाद साला मा सेनिटाइजार नांलायगौ आं बहा खुरनानिफ्राय फैदों आं न'निफ्रायसो फैदों बै नासिखावजों मा दसे रायलायहैनि होननानै फैदोंमोन आङो बिदिनो बुंबा जायो नङा नों सुवाद साला नासिखाव र' जिरायनि र' ओमफ्राय अमा सिखाव माथो खुरनाया बांसिन जाना दोनलै माथो बायजोआव थांबाबो 1000 होनो गोनां जायो आरोबाव बिनि सायाव पुलिसनि दान्दा होजायो मा जाबावगोनब्रा बिदिबालाय फाग्ला बिदिनो जायो नालाय खुरना दंना गैया हमनोनो हाखाला माबा गोजोना हाखसु होननायखौनो खुरना होनोनो गोदोबो बेफोरबायदि माथो हाखसु लायखायोमोन फाग्ला जेरावबो थाङा खुरना आंहा मोजां मोननायखौ लोगो हमनो दंमोन बिदिबा बोरै जानोब्रा ब्रेकआपसो जासिगोन बायदि नांबाय आं जुदि ब्रेकआप जायोना आंना मोजां मोननाया खेला खुरुनाखौनो आं केस होखागोन थोद जाम्बा नासिखाव बिदि जायो नामा खुरनासो बियो खुरनाखा जाम्बा नुवाखै नों बै अमुखायासो दाखालि थैनाया फुख्ला गेसावा दाखालि थैनायालाय नों फेसकेनाय बेहा बेमार दंखायोमोन फाग्लि बेहा बेमार दंखायोमोन हाफानि बेमार दंखायोमोन बेहा बै हां लानाय जानायालाय बे दंखायोमोन बेहा फाग्लि बेहाय हस्पिटालाव लांबाय नालाय बेहाय अक्सिजेन मोनासै बेनो थैबाय थोद नासिखाव नोंहालाय मा जाम्बा गोदाव सोराव खोथाफोरखौ रायखांब्रा बेफोरखौ दोन मा ओंख्रि जाखो नोंबो मा ओंख्रि जानो अनलाजों दाउ मैथाजों बेदरजों मैथा अमाजों सबाय गोरान बिदिनो आरो नोंलाय मानो नांगौ आं जेखि जाया खारदो बेनिफ्राय थांनोला मानसिया मोदाय अरखोना मा अरखो बेखौलाय थोद जालालै थांसै आं थांदो गोदाव सोराव अबेनिफ्राय फैयो बिसोर खारदो साला बेखारनो आंजों लोगो जानोबालाय आंनो बे जिरायनो होगौमोन नाथाय नों आंनि एगेनावसो बुङो आंनि उल्थासो बुङो नोंखौ आं बोरै थानो होनो बेहाय खारदो हे आंबो उन्दुना थांसै र'